जों गोसो जायो फिसाफोरजों सुख सान्थि रायजो जानो प्रमद सिखोमोन नोङो सिखोमोनाबो उदाया बर'नि बिफा सिस्रि नोङो बैयावसो सिस्रि नोङो फान्थावआवसो दा लागायबाय लोगोफोर बिथाङा जाहैबाय माने नेरसोन औवारि माने फार्स्ट टाइमाव आं बिथांखौ सिनायथि होनाय जाबाय आरो लोगोफोर दा बिथाङा ओरैबायदि दिनै रायदों माने प्रमद बन्दु बिथांखौ बिथाङा दोखो दोखो गोसोआव दुखु मोनहाबनानै दं आरो दा बिनिखायनो बिथाङा हमथानो हायैखाय माने बेफोरबायदि बिराद गाज्रि गाज्रि सोदोबजों रायनो गोनां जादों दा जोङो गिबियावनो सिन्था खालामनांगोन लोगोफोर आरो रायजोफोर नङा होमब्ला दिनै प्रमद बन्दु बिथांखौ मानो बिदि गाज्रि गाज्रि सोदोबजों रायनो गोनां जाखो आरो बिथाङा दिनै मानो रायजानांगौ गोनां जाखो जों मेन पइन्टआ बेखौसो हमनांगोन लोगोफोर नाथाय दिनैनि दिनाव नेरसोन औवारि बिथांनि भिडिअफोरखौ लानानै गोबां इउटुबार हक गोबां माने फेसबुक सालायगिरि बिथांमोन हक गाव गावनि मतामत बायदियै बिथांमोनहा अनेक भिडिअ खालामलांबाय आरो नङा होमब्ला दा खायसेया मोजां होनबाय खायसेया गाज्रि होनबाय आरो खायसेया सोंखारिबाय आरो खायसेया बिराद दुखु मोनबाय नङा होमबा जिखुनु बेफोरबायदि आरो लोगोफोर माने जाय सापर्टार बिथांमोनाथ' मोजां मोनबाय नङा होमब्ला नाथाय जाय माने सापर्टार नङा बिथांमोना बिराद दुखु मोनबाय गाज्रि मोनबाय आरो ओरैबायदि अबस्था नङा होमबा लोगोफोर खिन्थु मेन पइन्टआ बेखौसो सिन्था खालामनांगोन लोगोफोर प्रमद बन्दु बिथांखौ दिनै माने नेरसोन औवारिया मानो रायखो नङा होमब्ला गोबां मानसियानो गोबां भिडिअ बानायलांबाय कन्टेन्ट लानानै थांबाय नङा होमब्ला खिन्थु गुबै खोथाया बिथांनि काहानिखौ मानो फोरमायाखै बिसो दा लोगोफोर दिनैनि दिनाव बिथांनि जिउआव बा बिथांनि जेबायदि बिखायाव माने जुजाइनि अर जोंदों नङा होमब्ला बै जुजाइनि अरा माबायदि खामनानै दं माने बिथांनि बे जिउआवसो दंसै आरो रावबो नुवा बे जुजाइनि अरखौ नङा होमब्ला दिनै बिथाङा प्रमद बन्दु बिथांखौ रायनायल' नङा बिथाङा जुदि मोनोब्ला होननायाव थाहैबाय आरो बै मोसा लख्राफोर बायदि माने बारसिननानै अरथारगौ होननायाव थाहैबाय आरो माने बिथांनि साननायाव लोगोफोर माने बिथाङा ओरैबायदि जोंदों नङा होमब्ला माने जे अरा बिथांनि थाखाय खोमोर जाया बायदि जादों आरो दा नंखायनो दिनै बिथाङा बेफोरखौ कन्ट्रल खालामनो हायैयाव बैफोरबायदि गाज्रि गाज्रि माबाफोरखौ माने मा होनो भाषाफोरखौ बाहायनांगौ जादों लोगोफोर दा आङो बिथांनि मेन काहानिखौ एसे खिन्थागोन दिनै बिथाङा मानो प्रमद बन्दु बिथांखौ गाज्रि मोनो दा लोगोफोर नोंथांमोनाबो दिनैनि दिनाव नेरसोन औवारि बिथांनि काहानिफोरखौ एसे खोनासंनानै ला जाहाथे माने नोंथांमोननि बे गोसोनि माने खेमन साननायफ्रा एसेब्लाबो रेजें जागोन आरो आं सानो दा दिनै प्रमद बन्दु बिथांखौ मानो इसिबां दुखु मोनो बिनि काहानि दा थांनाय माखासे समनि सिगां बिथाङा माने दुलाराय बर' फरायसा आफादखौ माने कयेकथा खोथाजों सोंखारिदोंमोन आरो दा बै खोथाखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि मानसिफ्रा माने अफिसाव लांनानै माने जेरै गोसो एरै माने हख्लायहैदों आरो लांनानै हख्लायहैदों आरो बिथांखौ हख्लायखांनानै माने दायफोरखौ सिखार खालामनो थाखाय माने गावसिनि ससियेल मिडियाखौ लाबोनानै माने ससियेल मिडियायाव फोसावहोदों आरो फोसावखांबाय बयबो नुबाय रायजोफोर नङा होमब्ला दा बिथाङाबो हख्लायजाबाय बिराद दुखु मोनबाय लोगोफोर नङा होमब्ला रायजाफोर हख्लायजाबायनालाय दुखु मोनबाय नङा होमब्ला दा बिथांनि गोसोआव ओरैबायदि साननाय फैदों जेब्लानाखि आं गोरोन्थिखौ मावदोंमोन बा गाज्रि खोथाजों सोंखारिदोंमोन बिथांमोना आंखौ लेंहरनानै खेमाहा होनो हानायनि माबा मोनसे केपासिटि दंना गैयामोन बेफोरबायदि सानदों आरो बिथाङा बुंदों जुदि बिथांमोनाव बिराद गोरों मानसि दंमोनलाय बिथांमोना एसेब्लाबो माने बुजायनांगौमोन माने बेफोरबायदि एटाक खालामलाबायनो नाङामोन होननानै बिथाङा बिराद दुखु मोननानै बे बुजाखांनायनि उनाव बिथाङा माने आनसलिकखौ केस होनाय जादोंमोन आरो कयेकजनखौ दा बिनि उनाव मा जालायखो केस होजाबाय नालाय बिथांमोना मा जालायखो दाना उल्था दाना नेरसोन औवारि बिथांखौ मा खालामलायखो उल्था केस जाबनानै मानिबा लोब्बा दं होननानै गोबां दायाव सरजाबनानै प्रमद बन्दु बिथांनि मानसिफ्रा दाखालिसो 2 माससो माने 2 दानसो माने जेल खानायाव थ्रोब सोनानै दोनबाय आरो दा बिनि उनाव बिथाङा नै बावाखै दाखालिसो
माने गबोदों आरो माने रिलिज जादों बै एन्जर गुदुंनिफ्राय खारननाय बायदि खारनबोनो हादों आरो लोगोफोर। दा बिदिनो बिथांनि जिउआव गोबां माने गाज्रि माने जाथायफ्रा जालांबाय, जाय जाथायफ्रा जानाङामोन नङा होमब्ला बेफोर जानानै थांबाय। दा बैफोरखौ लानानै बिथाङा दिनैहाय माने बिराद दुखु मोनो। सोरबा एबसुखौबो बिथाङा दुखु मोनो, सोरबा प्रमद बर' बिथांखौबो बिराद दुखु मोनो बिथाङा माने मोनोब्ला होननायावसो थायो आरो। दा दिनै बिथांनि जेनाखि गाज्रि काहानि, बे काहानिया दिनै बिथांनि जिउआवनो माने जोबनानै थाबाय आरो। नाथाय बिथाङा दिनै रावनोबो फोरमायाखै, जायनि थाखाय दिनै बिथाङा बै गाज्रि लेंगुवेजफोरजों माने प्रमद बन्दु बिथांखौबो रायनाय जादों आरो सोरखौबा रायनाय जादों। दा लोगोफोर आरो रायजो राजाफोर, दिनै बिथांनि दुखु मोननायनि गुबै काहानिया जाहैबाय माने नैबे आं दा भिडिअ'आव बुंलांनाय बाथ्राफ्रानो आरो। दा दिनै बिथाङा गाज्रि सोदोबजों प्रमद बन्दु बिथांखौ रायदों नङा होमब्ला। दा दिनै बिथाङा गावनो सिखार लाबाय, आंनि रायनाया बांद्रायबाय आरो गाज्रि सोदोबजों रायफ्लांबाय होननानै बिथाङा गावनो हमदांनो हाबाय आरो। दा बेखायनो दिनै साफ्रोमबो रायजो राजा आरो प्रमद बन्दु बिथांनाव बिथाङा दिनैहाय गोसो गोथारै निमाहा बिबाय आरो, जाहाथे बिथाङा बे दायफोरखौ निमाहा होयो। खुलुमबाय रायजोफोर, दिनै आङो मोनसे भिडिअ लाना फैदों। बे भिडिअखौ हाजासे शेयार खालामना हो रायजोफोर, अननानै प्लिज, मिथिबाय, हाजासे शेयार खालाम। आं दि दाखालि भिडिअ लाना फैनायाव आङो दानि बिटिसिनि चिफ प्रमद बर'खौ जे भाषा फंनैसो गाज्रि बुंनाय जादों, बिनि थाखाय आं रायजोफोरनाव आखाइ खबजबै निमाहा बियो, मिथिबाय दा। ओमफ्राय बे बुंनायाव, भाषा गाज्रि बुंनायाव आङो मोसौ गोमाजानायनि खेथ्रयै रागा जोंनायाव बुंनाय जादों रायजोफोर। बिनि गेजेराव आरो बायदिसिना गोबां खोथा बुंनाय जादों, बिनि थाखाय रायजोफोरनिसिम अराय समनि थाखाय निमाहा बिग्रोनाय जाबाय आं, मिथिबाय।